चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेंटल बिक्रमपुर गामिनि थागिबि माइकेल बसुमतारिया गासै 7 जन फिसाफोरनि बिफा। बिथाङा 7 दानसोनि आवगाय आथिं बायनानै गावनि गोजोननि देरा एबा न'खौ नांगौबादि लुनानै लानो हायाखैमोन। अखा हानाय दिनाव अखा सेरनानै फिसाफोरा फरायनाय समाव मोजाङै फरायनो मोना आरो मोजाङै उन्दुनो मोनामोन। थिग बेबायदिनो दुखुनि बाथ्राखौ खौरां मोननानै साखाथियाव थानाय 14 नं चिरां दुवार बियाबनि एम. रनजित बसुमतारिया गावनि फारसेनिफ्राय गोजौनि थिं आरो बारान्दानि थिंखौ बायना हरनानै हेफाजाब खालामदों होननानै फोरमायदों। लोगोसे माइकेल बसुमतारिनि दुखुथिया नखरनि सोमोन्दै गोबां आंखालजों बुंफबनाय बाथ्राफोर फोरमायो मारुपारा गामिनि थागिबि सानसुमै फिनियन हाज'वारिया। जायखिजाया आङो बे नखरनि सोमोन्दै फंनैसो एसे मिथिहोनो गोसो जाबाय। बे नखरा जोंनि गामिनि आन्दारावनो थानाय। बिथांनि मुङा जाहैबाय माइकेल बसुमतारि आरो जोंनि गामियाव बे बिक्रमपुर मारुपारायाव जोंनि गामियाव बयनिख्रुइ बांसिन गथ' खांनाय नखर 7 जन दङ आरो लोगोसे गामियाव बयनिख्रुइ गोरिबसिना बे नखरानो। आरो बेबायदिनो रोंगौथियावबोथ' गैया हिसाबै बे नखरा गावनि नखरखौ खांनो बिराद दुखुयैहाय नखर खाङो। सम सम जोंबो गामिनि हिसाबैहाय बिनि बांद्राय दुखुथियाखौ नुनानै एफा एनै समावहाय दरखारि समावहाय गामिया एसे एनै हेफाजाब होबोबाय थादों। नाथाय अब्लाबो समनि गेजेराव जोंबो नायस्लाबनो हाया आरो लोगोसे बिनि नखराव जेबो रोंगौथि गैयिखाय सरकारनि तरफनिफ्राय जि प्रधान PMUवाइ ना बेखौहाय मोनफुंनो थाखाय माखासे क्राइटेरियायावनो गैया, माने बिनावहाय जेबो डकुमेन्ट्स गैया हिसाबै न'खौ दिनैसिमबो बियो मोनफुंनोबो हायाखै। आरो लोगोसे बिनि गेजेरावनो बियो गेजेरावहाय ओरैनो गैखाया आथिं बायनानै बियो गोबाव सम दुखु सैनानै थाबाय। थ' दिनै बियो खुनुरुखुम बे आथिं बायनायनिफ्राय एसे रैखाथिखौ मोनबाय। दा जायखिजाया बिथांनि नखरा बयनिफ्राय गोरिबसिन आरो दुखुथियासिन। बेखायनो जोङो जोंनि बिनि बे दैज्लां समाव एखेबारे अबस्था गैयिखाय अखा हानाय समावथ' माने न'आवहाय जिरायनानैसो थानाङो। अखा हानाय समाव सिफोरखौ बुद्रुनानै थफ्ला खारायलायनानै बेफोरबायदि अबस्थाजों बियो सोलिनांदों। जायखिजाया बिनि बांद्राय दुखुथियाखौ नुनानै आरो जोंबो गामिनि मानसियाबो हेफाजाब होबाय थानो हायियाव जोङो बे खोथाफोरखौ जोंनि बेंटल प्राइमारि UPPLनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनजों एसे बेखौ रायलायनाय जादों आरो बिथांमोना एसे बिनि थाखाय माबा मोनसे खालामजायो नामा बिदि साननानै मानबता खाथिराव बिथांमोना गोजौ लेभेलनि जेनेबा एसे जोंनि BTRनि EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित सार बसुमतारि आरो लोगोसे UPPLनिनो CWC मेम्बार जोंनि फंबाय देबास्वरन ब्रह्म बिथांमोनजों निस्सय जगाजग लादों आरो बिथांमोना बे नखरखौ मानबता खाथिराव हेफाजाब होनो फैनायाव दिनै बिथांमोना रांनि अनसुंथाइ हरनानै आरो फेरेंगा साराबो न' गंसेनि थिंखौ जेसेबां नांगौ बारान्दाजों लोगोसे बेखौहाय जगायनानै हरदों आरो दिनै बे न'खौ लुफुंनानै मानसि हिसाबै थांनानै थानायनि एसे माबायाव फैनायखौ जों नुबाय। थ' बिनि थाखाय जोङो जोंनि फेरेंगा सार आरो लोगोसे जोंनि CWC मेम्बार UPPLनि देबास्वरन ब्रह्म आरो लोगोसे जोंनि बेंटल प्राइमारि UPPLनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जों जोबोद साबायखर होगोन जोंनि बे नखरनि जानानै आरो गामिनि तरफनिफ्राय। मानोना बेबायदि दुखुथिया नखरखौ हेफाजाब होनाया निस्सय मोनसे गनायजाथावथाव आरो मोजां मोनजाथाव मोनसे हाबाफारि। बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ जोबोद साबायखर होयो आरो आसा खालामदों जोङो फैगोन समफ्राव BTRनि आन्दाराव जि न' गैजायिफोरनो न' होनायनि जि आसनिफोर
लागासिनो दङ बियो फैयोब्ला बिथाङाबो जाहाथे गावनि न'खौ मोजाङै लुनानै थानो हायो जिखिनि न' दं बेथ' जथेस्थ' नंखाया बेबायदि हिसाबै जोङो जोबोद साबायखर बावगोन जोंनि बेंटल UPPL प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे जायफ्रा बेखौहाय बिथांनि सासे गथ'आ न'खराव गासैबोथ' अबस्था गैयिखायनो माने फ्रायानो फरायनायखौ नागारजोब्बाय साथामसोल' फरायनानै दं फिसाजो सानै आरो फिसाला उन्दै आरो बाखियाथ' नागारजोब्बाय आरो सासे गेजेर गथ'आ बेंगलरावहाय माखासे खामानि मावफैदों कम्पानिफ्राव बियो सम सम एफा एनै रां मदद हरो आरो न'खरा बिदिनो थाग थुग सोलिनानै दं आरो बिफाया खामलासो मावखायोमोन खिन्थु आथिं बायनानै थानायाव बेखौबो बे मावनो हायाखिसै आरो हिनजावाबो दा नै बिबो माइ गायहैदोंनो माने बिदि मावनानैसो न'खरखौ खांखायो आरो बिबो कारेन्ट बोजानानै आखाइया गाज्रि जानानै बे खामानिखौ बि मावनो हाफिनाखैमोन गेजेराव गोबावैनो दा खिन्थु एसे आखाइया मोजां जानायखाय माइ गायहैनो हानाय अबस्थायाव फैबाय आरो थ' फरायनायनि बेलायाव बिदिनो बांद्राय अबस्था गैयिखाय ना फिसाला गिदिर गिदिरफ्रा फ्राय गासिबो नागारजोब्बाय दा साथामल' गथ'फोर फरायनानै दं आरो प्राइमारि ME स्कुल लोगोसे हाइ स्कुलाव फैबाय थानाय समफ्राव फरायनायनि बेलायाव गथ'फोरनो माबा मोनसे सुबिदानि गोनांथि जागोन नामा दानि बोथोरखौ नायनानैथ' बेखौथ' सुबिदाफोरखौथ' मोनोब्ला खुब मोजां आरो मोननांखागोन आरो बे आसनिखौथ' सरकारानो जेनेबा लाबाय 2009आवहाय राइट टु एडुकेसन बे हिसाबै मोनसे गोरिब न'खराबो जाहाथे बेबायदि फरायनायनि सुबिदाफोरखौ जोंनि दानि BTR सरकार जुदि आसनिफोरखौ लायोब्ला थ' बेफोरबायदि न'खरनि गथ'फ्रा जुदि सुबिदाखौ मोनोब्लाथ' बे खुब मोजां आरो बेखौ जों आसा खालामो आरो दा जों माखासे साइकेल राननाय माखासे बेग राननाय माखासे स्कुलनि गस्लाफोर राननाय नुनो थाङोब्ला बेनि बेलायाव बे न'खरनि गथ'फोर हिसाबै माबायदि मोनदों माबायदि मोनाखै बेखौथ' गार्जेना खोन्थादों माइकेल एसे गथ'फ्रा बेखौ बे साइकेलफोरखौ माफोरखौ सरकारनिफ्राय जि राननानै होदोंमोन बेखौ मोनदों एबा मोनाखै मोनदोंना थ' जिखिनि स्कुल बेग साइकेल बायदि रोखोम मादों बेखौहाय मोनदों आरो बिदिनो बिथांमोना दा सोलिगासिनो दं फैबाय थानाय समाव गथ'फोरनि साक्सेसखौ माबायदि लुबैदों जे सासे गैजायि न'खरनि सासे गथ'आ बिदिनो सानसे समाव जाफुंसार जानो हायो बेनि बेलायाव नोंथाङा माबायदि रुजुगोन बेनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन माने जायहा लेखा रोङा बियो लेखा रोंनायनि लाइनाव थांनांगौ जायहा गोरिब बियो धोनिनि लाइनाव थांनांगौ आरो जायहा धोनियाबो मालाबा गोरिबाव फैयो आरो गोरिबाबो सब समय गोरिब थाबाय थाया लेखा रोङियाबो लेखा रोङि अबस्थायै थाबाय थाया बियो रोंनाय अबस्थायावसो थांनांगौ थ' बे हिसाबै आङो बे न'खरखौ बिदिनो बे न'खरनिफ्रायबो गोरिबजों खोथा गैया गोरिबा माने लेखा रोङालासे थानायनिबो मोनसे परिबेस फैनायनि बे नङा बे जुजिनायनि मुगाखा गोरिब होननानै जुदि फरायनायखौ थाबाय थायोब्ला सरकारा जिखिनि एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जि हेफाजाब होदों बेफोरखौ एसे नोजोर बोनानै बेखौ सुबिदाफोरखौ लानायनि गेजेरजोंब्लाबो फरायनायखौथ' फरायनांगोन आवगायनांगोन आरो जों दा नुगासिनो दङ जोंनि BTR ओनसोलाव जोंनि बर'फ्राबो गोरिब अबस्थाया बिथांमोनखौ लाखिनो हायाखै बयबो सोलोंथायावहाय आवगायगासिनो दं थ' बे हिसाबै बे न'खरखौबो आङो सानगोन गामिनि माबा हिसाबैहाय आसा खालामगोन माने गोरिब जानाया जे गोरिब हिसाबैनो थाबाय थानांगौ लेखा रोंनाङा बेथ' मालाबाबो मानिजानो हाया आरो बिनि थाखाय सरकारानो राइट टु एडुकेसनखौ लाखाबाय हिसाबै बेखिनिखौ जोङो आसा खालामगोन आरो बे न'खरनिफ्रायबो जिखिनि साथाम गथ'फोर फरायगासिनो दं निसय बिथांमोना लाइफआव साक्सेस जागोन आरो बे जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर मोजां मडेल जागोन होननानै आं बेखौ आसा खालामो आरो गामिनि हिसाबै